माथो नोंखौ बायदिसिना आरो नोंखौ मानो बिदि रागा रागा जोंनाव न'आव मानो बुग्लुं-बुसि खालामफैखो? मोनथिया आयै, सोरनिबा फाव फान्दायनायथार बियो। आंखौ बेबायदि दाय होनानै फासायनो सानदों। आयौ, नै आइ दिनैसो नों न'आव फैनो मोनबाय। खुसिनि सम फैहांनायावनो मा बेफोरलाय आरो? मोनथिया आयै मोनथिया, आंनो जेबो हमना मोनाखै। आंनानो खर'आ साजोबनायसो मोनबाय। मा जाखो बेफोरो दसेनो? आंनाव मारै एथ' बुरजा फैसा आरो माबोरै बे इन्जेक्सनफोरा थाखो, ड्राग्सनि इन्जेक्सना? मारैथो बिदि जाखो आइ? जोंनि न'आवथ' रावबोथ' बिदि हाबफैयाखैहाय। रावबो सिनायै मानसिबो फैयाखै, सिनायनाय मानसिबो फैयाखैमोन। आंनि गाज्रि सानखुमानाय सोरबाथ' दङ आयै, जाय माने आंखौ फासायै जेरावबो फासायजोबनो सानदों। आरो आं बिनि जोबथासिम थांथारगोन, सोर आंखौ बेबायदि फासायदों। नाथाय दालाय मा जाबावगोन आइ? बे अफिसार सारमोना मा बुंखो? आंनि सायाव एक्सन लागोन मागोन बेफोरबायदि बायदिसिना बुंदों। आं जेबोखौनो खालामाखैमोनलै आयै। ओमफ्राय जावैसोआलाय माथो दाबो सफैला? जावैसोआबो फन खालामनाय? आं दानो थानायावसो थांग्रोनांसिगोन आयै, थाथ'। सानाबो गैया, माबा फनखौनो हमासै, ओजों न'आवबो गैयानो। र' आं दायो साननो हरसै, आं थानायाव लिंहरग्रोदों, आं थांग्रोनि। आइ थुनथुलि, आयौ हामा जाबावनोसै। बेसेबांथो सुथुर, सोर मेगन गोसाया आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि फान्दायखोसै? एसे मोजां खुसि खुसि फैबायमोन गथ'आ, आंबो खुसि खुसि जावैसोखौ गनायबायमोन। दा आरो बेफोरबायदि समावसो मा बेफोरबायदि खौरां फैखो? दानालाय मा जाबावगोन दे? आब' अखाफोर? मा उरायना? ओइ आब', मानोना जोङो दख'ना बायनो होननाया, आं फनाव नायबाय थानाया मोनसे अर्डार खालाममारसै दे आङो। मा? फैसा गैयिफ्राव मा अर्डार खालामला बायनांगौ जाखो? जाम्बि होन, आदाया होदों, 5K मानि होदों आंनो। मा? आदाया 5K मानि होदों नोंनो? औ। आरो नोंनोबो होनो नागिरदों। मालाय फुजानि बिनानावनो होआबा सोरनो होनो? आरो आंथ' दायोनो लायखागोन। गस्लाबो बायनांगौ दङ, ओमफ्राय दख'नाखौ सानजों लायगोन दे आब'। नानि उरायना, माथो आदाया बाजै बिबालाय गैया होनो, ओमफ्राय नोंनो होदोंबा बाजैनो मानो होआसै? है आब', सोर बाजारनि खोथाखौ बुंनायखौ नोंलाय? उरायना, बिबाजैखौ बिदि होननो हामगौ खुगाया? एसे लागाम लाखि। बाजारि होनाबा माथो? हो? ओरै थांलाय, इजों खारसनलाय। मानसिखौनो थिग मोनखाथारालै आं आब', आंना खुगाया थिगखासो। नोंबो बांद्राय जाम्बि खालामजाबाय थानाङा, मालाबा हाखराव गाब्रगोन, मिन्थिबाय? बेखायनो बिनिफ्राय एसे गोजानाव थाब', जों मोजांसो बुङो। जोंनि न'निफ्राय थाब होखारहरनांगौ बिखौ। थाव होसिगोन आं गथ', बिबाजैखौ बारा बिदि बुंबाय थाना दै। बाजैया जेबाबो मोजांसो, नोंसोरसो गाज्रि नोजोरजों नायबाय। सिगाङावथ' बिदि नायजायाखैमोन, नाथाय मोनसे खोथा मा मिन्थिखो? बाजैखौ गाज्रिद्राय नंबाय नोंसोरो। सैमा बायदि बाहायनाङा दै मानसिखौ। हौवा उन्दै बरायना लाग्रासो बियो, मिन्थिगौ आब' नोङो। जोंनि आदाखौबो फासायबाय गावनि मोजां मोननायाव। बुरि मांग्रिनि हाजाबा अब्बा देरलायानो लांबायदां, बेनोसो आदाजों खारसनफैबावदों, लाजि रोंला बियो। जोंनि बाबु मिथिसारखौसो खोमाबावबाय। जोंनि मिथिसाराबा बहा थांखो? आंथ' खेबनैल'सो बामनो मोन्दोंमोन आब'। बेहायलाय बाजैनि मा दाय? बाजैया गावनो बेसे दुखुआव दङ। मिथिसार गोमानायाव बाजैनि दायथ' गैयाना। माब्रैबा गोमाखो जोंनो मिथियासै दासिमबो। आरो नाय नानि, बाजैखौ बांद्राय बिदि बुंबाय थानाङाथ', बांद्राय बखिनाङा। मानसिसोथ' बेबो। हा नोङो, आं बुंगोन। दे बाजैनि खोथाखौ गुलि मारु आब'। जोङो हाथायाव थांगोन दै, ओमफ्राय दख'नाखौ लायगोन। आदायाथ' आंनो फैसा होखाबाय, ये! याहु, दख'ना मोनसिगोन आंहा फुजानि, लक्ष्मी फुजा, दुर्गा फुजा, आयु! आंथ' जा मोजां फसायना दोनखानाय दङमोन र'। देलायनायावल' माबा, लेखाफोरावबा बिदि गोसो होना होआथाय गथ'आ। हा आब', इन्जय होननायखौबो गावहा बुजिया। मिन्थिबाय, नोंबो लाइफआव एसे इन्ट्रेस्ट जानो नाजालाय। मानसिफोरखौनो मासो मोनबाय आङो, माबायदिथाय बिसोरो? आदायाबो ना, बाजैनो दख'नाखौनो बायनो होनो हाला माथो बाजैया सिबाय। आंबो फुजायाव बायगौमोन बिदि होनदोंमोन, फैसासो गैया होनना बुंदों। दा नानिनो होनो हाबाय, बाजैनो मानो होआसै होनबा? बोरैबा खाथार बेबो। नैहाय सोरां। मा जाखो? ओमफ्राय बिहामजोआलाय मा बुंहरखो? फैगासिनो दा आबाजों बेजों? अबाव न'आव फैबायबायनोसै। माथो आरो बिहामजोआ उल्थासो सोंहरदों आबाखौ। मा उल्था सोंहरनो? बेनो, हामाथो न'आव फैदों होनना थगायदोंनो आबायाबो। सफैनो लागाया बहायसो थांखो बेलाय? बिखुनजोनावबो थाङाखैबा? गावनो मैया फन हरदों होननायाव स्टेसन मोनबा हरफिनगोन होनदोंमोन माथो। हा बेखायनोथ' गावनो न'आव फैनो होनबायमोन। आंलाय बेखौनो बिहामजो मोननावसो थांबाय नंदों। दा बिहामजोआबो माबानो गैयानो बिसिनाव, आंनावसो सोंहरदों।
न'आव दंना गैया मानसिया? हाब होनबालाय आबासानालाय बहाथो थांखो बेलाय सोरनाव थांखो? थांगोनबो थांगोन हामानोथोलाय थगायबायनांगौ जाखोसै बिसिखौलाय? सोरबा लोगोनावसो थांदोंदां जुलि। बिदि लोगोनावलाय मानो हरला सानला बिदि थांगौमोन बेलाय? फैनोबालाय न'आवनो फैखागौमोन। दा आङो बिखुनजोनावबो थांगोन बायदि होननायखाय बिसिनाव थांदों नंनानैसो जेबो मोनाखैमोन आरो। हमनोबो हालाय लाङालै मानोलाय बिहामजोखौ थगायखो जेन'बा? दा बिखुनजोआ ओरैनो दासो मानिदोंबा। औहाय सोरां हा मोजां जाबायमोन ने जामाइजोआ मानिबायबा। आंलाय मोजां सम लाना आलासि जानोसो जेनेबा लेंहरनो सानफिनबायमोन आरो जामाइजोखौ। औ नंगौथ' र' दासो मोजां गाज्रि रायलायनो मोनसिगोनबा जामाइजोजों जोंहा। ट्रेनजोंसो फैबाय थानाय मानसियालाय सोरनावथो ओंखारब्रबना थांखोसै बेलाय? मोनसिगोन बायदिबो बुंदोंमोन। दा बे स्टेसननिफ्रायनोथ' बहाथो थांखोबा ना बुजिखौनो मोनलालां। देनाय फन लागावलाय माबायदि मा बुंहरो बियो? बिसिखौथ' बहाबा न'आव दं होननानै बुंगासिनो जोंखौ मा बुंहरो देनाय हरनाय। र' दा हरनि आङो। नै माथो भइस मेसेज फैना दंफैयोलाय आबानि। मा होनदों देनाय होनाय? हेलौ आफा आं न'आव थांथ'नाय जानाय नंलालै आफा। माने आं थुनथुलि मोननाव डाइरेक्ट थांसिगोन। नोंसोर फन हरबाय थाथ'नांला दे आफा। मानोना आं जा मेंबाय थुनथुलि मोननाव डाइरेक्ट थांखासिगोन नालाय दसे रेस्ट लानानै आं नांगौबा गाबोन फुङाव हरसै दे। नै ओइ देखो माथो जोंखौ आरो थगायलायबावखो थुनथुलि मोननावसो थांनो ओंखारदों होननानै। गावसो मोनथिसिगौलै माबा सानदों। ओरैबा ओरै जाबाय थाखोसै बेलाय गथ'आ। थुनथुलि बिहामजोजों मोजां रायलायनांगोन र' जुरि आं फन हरफिनो दसे थानानै। दसे थाला थालिबाव दानो हरनाय मोजां स्रा सोंहरनाय। ओरैबो ओरै बुङो ओरैबो ओरै बुङो। सोंहरनि र'। आदै आबौ नों ओंखाम उखैबायना आबौ सना? आं उखैयाखै आबै ओमफ्राय नों मालाथो हामबावगोन? नोंनि थाखाय मुलि लायगौमोन आं। मुलिखौलाय बहा मोननो आबौ फैसाजोंसो बायो दा। नोंनोलाय आरो सोर हरगोन फैसा गैयाबा? आं लायगोन आबै मुलिखौ नोंनो ओमफ्राय नों हामगोन ना? सानैजों जागोन ओंखामखौ। नों जेबो जायाना? आं मुलिखौ लायनो दे आबै नों थाथ'। नाङा आबौ जेरावबो थांनाङा आं हामगोन दे लासैनो। नोंखौसो सिन्था जाबाय आं आबौ। ओंखामबो मोनजायाखै दाबो जेबो रसा नांबाय आबौ। आंनाव 20 थाखा दंमोन थां बेजोंनो बै मामाइनि दखानाव माबा मेथाइ जाहैदो थां आबौ थां। आं जाया आबै नोंनोसो नांगौ मुलि दखानदारनाव बिगोन आं मुलिखौ। हरा आबौ रावबो बिदि ओरैनो बहालाय आरो फैसा गैयाबा मोननो। आं लाबोगोन ना आबै? नों थाथ' आं लायगोन ना आबै? नाङा आबौ नाङा जेरावबो थांनाङा नों दे आबौ दे। नों हामनो नांगौ बेखायनो मुलि जानांगोन ना? र' आबै थाथ'। आबैनि थाखाय मुलि लानानै फैखागोन आं। नै आबौआ थांनो ओंखारखो नोङो? आबौ आयै फिसौ अबाव थांलाबायखो ना खानानो ना लामा आन्दायबायबा? आबौ सना रथ' आबौ थांनाङा जेरावबो। जादे आंनि फिसाफोर गोथावनो जा। नोंनि आइया नोंसोरनि थाखाय जि मोजां बरिया बनायदों दिनै। ओमफ्राय आयै आंनो नों बिखाखौ होखादों दा मार टेस्टि मोनो आं। आंनोबो आमाइ थुख्लुखौ आरो बे मोदोमखौ नांगौमोन आयै नों होदों ना? होजोबदों दे आरो आं नोंसोरनो नायै रोखा होथारदो। ओमफ्राय बयनो एसे खम होनांगौमोन आयै जोंहा बांसिन जानांगौ ना। ओं आयै। आंमालाय आरो बेनो मा माबानो दिनै बेनोलाय एसेल'सो दोनखादों आरो नङाबा बिफानो खोन्थागोन। नाथाय आंनि फिसाफोरनो आं बेबायदि माबाया कन्जुसि खालामा। आंनि फिसाफोरा मोनजानांगौ मोनलोंनांगौ मोजां आरो मिथिबाय? दाथ' आरो नोम्फानि न'आव नोंसोर नायै बेदरै गोबां गोथाव फिथाइ सामथाइ मेथाइ लाबोनाय मोनजाबायानो थासिगोन दे आरो। ओं नाथाय बे आफाया बे माबाखौसो बांसिन अनो मिलिसाखौ आयै। आं बिदिखौ नायनो हायालै। आफानि अननायखौ बांसिन मोननो नागिरथारो बे मिलिसाया आयै। माबा मोनसे खालाम नों। नोंसोरलाय मा सान्दों आंनि फिसाफोर? आं मालाय ओरैनो हेगारो। नाथाय नोंसोरखौबो मोनसे गियान होनि आं मोजांनो बोसोन। गोसोआव ला नोंसोर दा बांद्रायबो एसेबां रागा दिन्थिनो हाया। नङाबा नोम्फाया मोनथिगौ ना? नोम्फानि गोसोखौ नोंसोरो खुसि खालामनांगोन दा। ओं आयै।
बिदिनो सानफा एफानो नोंसोर गोसोखौ खुसि खालामलांबाय था आंबो नोंनि नोम्फानि गोसोखौ खुसि खालामफिनगोन ओरैबायदि देखायदे आरो जेन मिलिसाखौ नोंसोरो बिबो असे बायदि सानो आरो बिजों मिलिनानै थाफ्लानाय बायदि खालामदै मेथाइफोर लाबोबा एसे होबानो जाबाय बांद्रायबो नङा मिथिबाय मेथाइ गोथावखौ आं दोनखुमाजोबखागोन दे ओमफ्राय आयै आंबोथ' नोंनि फिसालाखा आफानिफ्राय आङो मैया 100 थाखा मानि लादों बिदि दामावथ' नोंसोरो नङाबा उनाव हमजाना आरो थांफिननांगोन दे नों बैनाव आयै जों हमजानो मानो हमजालाबायनो हमजाबाबो मिलिसाखौ होनना बुंगोन आरो बिखौ फानदैगोन ओंलै ओमफ्राय आयै फुजानि ड्रेसा बायनांगौआ जोङो मोजां बायनो होनदोंमोन माथो नों बायगोन दे आरो बायगोन नोङो आरो बाबु फैसाखौ बिदि लाबाय थानाङा दै सन्देह जागोन नोम्फाया आं बेखौनो खरसा लानो एसे बाहायदों होननायखायसो 100खौ नोंसो लादोंमोन बिदिबा माथो आंनो नांगौमोन ना डाइरेक्ट बिबा होआ नालाय बेखायनो आंजों लाजाबाय सोमला आबा हामा बिब्दि खालामबाय थानो नांगौबा उनाव आंनो आइडिया खालामना दिरुन हरगोन नोंनो मोनथिबाय फैसाखौ आदा जोमलाखौथ' आं मिन्थिया आयै नाथाय आंनो आसान ओमफ्राय प्रिन्सेसनि बायदि बै रानिनि बायदि ड्रेसखौबो नांखागौ फुजायाव दुर्गा फुजा लोक्षि फुजायाव गाननो मोनगोन दे आरो मोनगोन आं नोंसोरनि थाखायनो खालामनो नागिरदों नोंसोर उल्था दामावथ' मोनथिबाय नोमाखौ फोथायनाय लाखि आरो बे नोम्फाया मैया मोनसे मोजां बुस्थु लाबोदोंमोन मेथाइ दाना आं राननानै होजोब्बाय होनना थगायना दोनदों मिन्थिबाय नोंसोरनो दायो ओंखाम जाखांना जाबानो जाबाय आरो बे मिलिसानोथ' होखाथारनाङा जेबो मोनजाखानाय नङा बे आयै बिदिनो दोनखुमाबाय था नों जोंनो जादो बेदर नांबावगौबा आं होगोन बे मिलिसाया जायखि खुमानो मोनजाथो गोथावथारलाय बेदरा आयै नोमा संनाय दे आरो गोथाव मानो जाया जानो बे मैया मिजिङा आंनो मिलिसा माबा बायनो होनदोंमोननो दखानाव फैसा 500 मानि होदोंमोन आंनो मिलिसानो होनो थाखाय नाथाय आं बेनो 200 रांल' होगोन बे गथ' मानसियालाय आरो मा बायनो दे आरो एथ' बुरजा फैसाखौ जोंहानो फैसानि नांगौ जानानै थायो बेनोलाय माने एसे बुरजा हरनो 500 मानिलाय होआबाबो जायाना फैसाखौ बिफानो एरना होलायगोन बेखायनो होनायाथ' होगोन नाथाय खम होगोन आङो नै रानि ओं आयै माबि ओजोंहाय थुनथुलि नानि मोनाव थांनि आङो दिनैहाय जावैसो फैनो गोनां खोथामोननो ओजों बिनानावा लिंहरदोंनो दा राजि जाबाय नालाय बेखौनो नायनो आङो मा जायो मायो इसिनो मोजां गाज्रि रायलायनो मोजाङानो जाबाय दे आरो आयै हाबा जानानैलाय आरो माथो गनायाबा माथो खालामबावनो बेखौनोथ' सिगांनिफ्रायनो बुजायदोंमोनहाय मानियाबा हामबाय मोनबाय गोसोआ आयै दा जोंहा नानिनिखौ खबरखौ बिदि खोनाना जोंहानि माबायाबो लिंहरबायबा आरो सानखौ ओमफ्राय नै बेदरालाय हायजोब्बाय दा आयै हनै गथ'फोरनो खुरना होबाय आं बिसोरनो माबा बिफाया मालाय नानिया जोंना मिलिसा आबैया बिखा आमाय थुख्लुखौ गोथाव मोनथारो नालाय एसे बुरजा बिना लाबोदेरदोंनो दा मोजां हायना होबानो जाबाय मिन्थिबाय नोंनो मोजां गथ'फोरनो एसे रानना होदो ओमफ्राय मिलिसा आबैनो एसे बांसिन होबानो जाबाय बांसिन माखौबा जागोन दे आरो आयै हनै बिसोरनो एसे फेरलेबसेल' होबाय आङो मिलिसानो एसे बांसिन दोनखादों आरो जोंहा बाबु नानियाबो जों न'आव जाबाय थानाय जाखायोमोन नालाय जानायालाय हा राननानै जाखादों नालाय थेवबो आबैनोसो लाबोखादों मोनजाबायबो थानाय जाखाया जोंहा गोबावजों खेबसेल'सो जाखायोना सिन्था खालामनाङा आयै आं दोनबाय हायनानै मोजांनो नोंनिबो बाहागोखौ दोनखाबाय आं दा जालाङोबा जालांदो खुरनाबा खुरनोसै आङो आंथ'लाहाय ओजों थांना दा खुरना जालांगोन आं जानोबा दसे आथिं आखाइ सुनानै जिरायनानै थ'नानै थानोसै साहा लोंसै आं खापसे साहाखौनो फुदुंहरदो दे आबै दाय फैबा मेथाइ लाबोफालै अबाव मेथाइ मोनबाय बायनोसै आंलाय आबौ अब्लाबो दे दखान मोनबा लाबोगोन आङो जेन थेन थांनो हाबाय दे बियो नङाबा थोद जोंनाव थाबाय थाबा जारलासो जागौमोनलै आरो आं जिबनाव बिदि रावखौबो लाबोथारलालै न'आव जानला मानलानो आंहासो बिराद प्रब्लेम जायोना बापरे नमस्कार दिनैनिफ्राय अखायाबो बोरै जाखोरा सान्दुं दुंबाबो थानो हाया आरो अखा हाबाबो जारला जायोना थाब थांनांसिगोनहाय नै अखायाबो फ्रि हाबायानो थाबाय नागारलानो साथाखौबो बावगारबाय आङो माथो मेहेराबासो नामा बेलाय ओमफ्रायथ' आइया मा बिहरफायामोनथाय लानानै थांफाखानोसैलै दा रायजाबावगोन ना आरोबाव मेहेराबा
होमबा बहा फैयामोन आंबो नै हाथायावनो फैदोंमोन आरो मानो थांथाराखै नों ओजों न'आव जोंहा बिफाजों आंजों नेबाय थायो हाथायाव फैदोंमोन नामा आबा मिहिराबा नै आबा माथो रायलायला नामा बिमाजों सोरखौ गाबज्रिबाय थादों नोंलाय आबा आं नोंखौनो गाबज्रिदों नोंखौनोथ' राव होनानै रायलायगासिनो आङो माथो बिमाखौ एथ' रागा जोंबाय रायलायला अ बावदोंसोलै गोसोआव दङ नोंहा सासे फिसाला दंबावो होननानै लामानि मानसि लामाजों थांब्रा सोरखौ माथो होबाय थायो आबा लोगो मोनबाय रायलायबाय हा माथो जानोखाय आरो मोनथिगौ आं नों रागा जोंहाबनानै दङ थेवबो मा बिमाजों रायलाया नोङो रायलायि बाथो नाथाय नों आंखौ आबा दाहोनलै लामायाव लोगो मोनबाबो फिसाला नङा आं नोंनि नाथाय आबा मानो बिब्दि आं रावजोंबो रायलायनो दरखार साना नोंहा अबाव फैदों फै ओमफ्राय आंखौ गाबज्रिबाय थानाङालै बेफोर रागा जोंनायफोरखौ गारदो सना फैफिनदा न'आव आं नोंखौ नेनानै थाबाय थायो बेसेबांथो गोबाव रागा जोंबावनो दिनै आं माबोरै निमाहा बिबावनो नोंनाव ओइ आखल गाज्रि बेफोरखौ मा सोलोंदों नोंलाय हो बेफोर जाबाय आंनि फेभरेट मोनथिबाय आरो नोंलाय आंखौ बुंनो सोर मिनो मा आङो आरो नोंखौ बुंनो मोन्थाय दङ आंहा सानदोंमोन फंसे मोजां राव होलांनि नोंजों नाथाय नोंथ' माथो उल्थाबो उल्था आरो मा गाज्रि आखल दिन्थिनाय जाखो बेलाय नोंसोरनिफ्रायथ' आंनि गाज्रि आखला एसेबाबो खमसिन मोनथिबाय गावखौनो गाव आंनि बिमा दाहोनबाय दा थानों जुरि आफानि गदाय नालाय गदाय जानानै थाबाय थानोङो मा जबरदस्ति मालायनि बिमा जानो दासान आरो जानोबो हाखाया नोङो गावनि असे बिमाया बिमाखा नोंलाय मालाय मानसि ओंखायखौ मा आंखौ बुरखायफ्लानो सानदों नोंसिनि साला थाइसेबो खावसेबो अरा नोंसोरो बिनि सायाव सिखाव बिनिफ्रायथ' आरो बिफाखौबोथ' लांनानै लाहैखाबाय नोङो माथो नांबावगौ नोंनोलाय गासिबोथ' दंजोबो नोंहानो रंजा हाब आबा मा खोथा बुंखो नों दिनै दाथ' नोंसिनिफ्राय जेबो जायाखै जोङो आंखौ बांद्राय बुरखायनो दासानलै हेराबा मा खोथा बुंलांखो बेलाय गथ'आलाय दिनै नों आंखौ एसेबां बिदि बुंलांनो हाबाय सना आबा मोनथिगौ गोरोन्थि जादोंमोन आंजों नाथाय आं नोंखौ एथ' बेबायदि सानगोन सानाखैमोन आबा आं रावनिबो जबरदस्ति नङा आबा आं नोंखौ अनखायोखा नाथाय अबेबा समाव एखनबा बिमाजोंबोथ' गोरोन्थि जानो हानाय ना बेखौनो गोसोआव लाहाबबाय थानांगौ निमाहा बिया नङा बिबाय माथो आङो माथो बुंबावनो आरो हेलौ सनामोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आरो थाबैनो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों दै जाबाबो जायाबाबो दसे सम लाबोलायबाय नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअजों जेबो उसुबिदा गैयाबा थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय दै अके होमबा लोगोफोर थाथ'लायदो बाय बाय बोथोराथ' दासान्दि बिराद थान्दा जागासिनो लोगोफोर ओमफ्राय अखायानो अखा जालायबाय आरो ना बेसो मोनसे जेबो नङा आंथ' बिदि थाथ'जानो लुगैबायसो मानो होनबा गरमबा एसे गरम बारा जाथारोलै बोरैबा थानो हाया मायानो नङा होमबा लोगोफोर भिडिअ बानायनो बिराद खस्थ' नाङो आरो ना बोथोर गरमबा जियानो जादोला लोगोफोर दे होमबा जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायबाय गुड मर्निं दै सनामोन दे होमबा बाय बाय